40,000 नै अमा फिसा सानथामल'सो जादो तामाम देरखाबाय दानो नै बिमाया बरिया तामाम बरिया बुबु नै बरिया सानथामावनो देरखाबाय जाहानिया अमा फिसाया 40,000 बरिया नै बिमाया ओइ जारौ इथिंना हरलाय ओइ जारौ इथिंना हरलाय फिसाफोरखौ माना गाइखेर दौवाखै नोङो हा मानो गाइखेर दौवाखै नै बेलाय इथिं तामाम बरिया साइज सोरनो नांगौ नाय नै 5,000 बुन्दा गोनजाखा तामाम साइज 4,500 मोनबावगोनसो नै बरिया बुन्दा ओइ बुन्दा नै बुन्दा गोनजा 5,000 नङाबा हरा जाहा तामाम साइज का सानथामावनो देरखाबाय नै सेरसे बारसिगोनसो सानथामावनो जा